खोनानायाव नै बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसिम खोनानो मोनदों जानो हागौ जे जोंनि इन्डिया हादराव साख्रिनि भेकेन्सिफोरा बेसेबांबा खमायलांबाय आगोलनिख्रुइ एबा जोंनि इन्डिया हादराव साख्रि मोननाया बेसेबांबा गोब्राब जालांबाय नाथाय थार बाथ्राया बे नङा थार बाथ्राया बेसेबांबा गोखै माखासे रिपर्टफोरनि मथेब्ला बोसोराव इन्डियायाव माने बोसोरफ्रोमबो 1 करोड़निबो बांसिन गथ'साफ्रा कलेजनिफ्राय डिग्री लानानै पास जाबोयो एबा ग्रेजुवेट जाबोयो जाय स्वीडेन हादरनि टोटल पपुलेशननिबो बांसिन बे 1 करोड़निफ्राय 50 लाख स्टुडेन्टफोरानो ओरैबायदि जायफोरा साख्रि मोननो हाथावनाय इलिजिबल एबा जयग'आनो नङा जायखौ आनएमप्लयेबल होननानै बुंनाय जायो 2024 मायथाइयाव टीसीएस एबा टाटा कनसाल्टेंसि सार्भिसेस नैबे कम्पानिया टुइटारनि गेजेरजों मोनसे पोस्ट होदोंमोन जाहैबाय जाय पोस्टनि गेजेरजों लिरदोंमोन जे गावसोरनि कम्पानियाव टोटल 80,000 निबो बांसिन तारमाने पोस्ट खालि दं होननानै नाथाय नै बेफोर खालि पोस्टफोराव खामानि मावनो हानाय मानसिफोर माने नागिरनानै मोनाखै होननानै फोरमायो क्या बात कर रहे एबा नै बिसोरनि खालि पोस्टआव मावनो हानाय एलिजिबल एबा स्किल कैंडिडेटखौनो तारमाने बिसोरो नागिरनानै मोनाखै आरो जुदि सासे मानसिया एबा सासे कैंडिडेटआ बिसोर कम्पानिनि नांगौ बायदि खामानिखौ मावनो रोङाब्ला बिसोरो मानो हायार खालामगोन बा बिसोरो मानो बै पोस्टनि एगेन्स्टआव मानो साख्रिखौ होगोन बे केसनि एक्चुअल प्रब्लेमा मा नैबे केसनि प्रब्लेमखौ बुजिनो थाखाय जों मोनसे पइन्टखौ बुजिना लाग्रोनि आनएमप्लयमेन्ट आरो आनएमप्लयेबला मा एक्चुअली आनएमप्लयमेन्ट आरो आनएमप्लयेबला मा गिबियानो जाहैबाय आनएमप्लयमेन्ट सासे मानसिया जुदि गासैबो खामानि बा खायसे खामानिखौ रोंनानैबो माने दिनैसिमबो खामानि मोनाखैब्ला बेखौ माने आनएमप्लयमेन्ट होननानै बुंजागोन आरो नेक्स्टआनो जाहैबाय आनएमप्लयेबला जाहैबाय माखासे खामानि गोलैसोनानै दं नाथाय सासे मानसिया बै खामानिनि थाखाय एलिजिबल नङा बा अरजाथाव नङा माने बे खामानिखौ मावनो रोङा बेखौनो होननानै जाहैबाय पोस्ट खालि थानानैबो खामानि मावनो रोङि बा खामानियाव फिट जायो बेखौनो होनबाय आनएमप्लयेबल आजिखालि बाथ्राफोरा ओरैबायदि जाहैदों हमना ला कम्पानिसफोरा 100 भेकेन्सिसफोर दिहुनदों बेयाव खालामदों एप्लाइ मानसिफोरा कैंडिडेटफोरा टोटल 1000 कम्पानिसफोरा बै 100 भेकेन्सिनि थाखाय 1000 एप्लिकेशननि गेजेरावबो माने सासेबो कैंडिडेटखौ माने एलिजिबल बा सिलेक्ट खालामथावथाव मोनाखै मानोना बैफोरबायदि कैंडिडेट्सफोरनाव कम्पानिनो नांगौ बायदि कम्पानिनो जेरैबायदि नांगौ बेफोरबायदि मडार्न टेक्नोलॉजीनि स्किलानो गैया आरो कम्पानिसफोराबो बेफोरबायदि आनस्किल्ड कैंडिडेटफोरखौ माने सिलेक्शन खालामनानै गावसोरनि फैसाखौ बरबाद खालामनो नङाब्ला माखासे स्टुडेन्टसफ्रा दामि बेसेबां फेसिलिटी गोनां स्कुल कलेजेसफोराव फरायनानै पास जाखांना फैनानैबो माने बेफोरबायदि प्रब्लेमखौ माने मोगा-मोगि जानांगौ जादों एग्जाम्पल हिसाबै मोनसे बाथ्राखौ जों आखायाव लानि आजिखालि थासारिया ओरैबायदि जादों 10 जननि गेजेराव सासे बा सानै कैंडिडेट बा स्टुडेन्टफोराल' एलिजिबल एबा कम्पानिनि थाखाय बा माबा मोनसे खामानिनि थाखाय अरजाथाव जानानै ग्रेजुवेट जानानै माने कलेजफोरनिफ्राय ओंखारनो हायो आरो 80% स्टुडेन्टसफोरखौनो ओरैबायदि बुंनो हायो जे कपि खालामनानै नकल खालामनानैसो माने पास खालामनानै निजेखौनो माने पास खालामनानै लायो जाहैबाय सोरबाबा माने घुसबो होलायगोन पास जानो थाखाय जास्ट फर नाम्बार्स गोसो होनानै प्रेक्टिकेलि मडार्न टेक्नोलॉजीसफोरखौ सोलोंना लानायाव गोसो होआ जायनि जाहोनाव इयुनाव खामानि मोननाय एबा खामानि नागिरनायाव प्रब्लेम जानायखौ जों नुनो मोनबोदों मोनसे निउस रिपर्टनि बादिब्ला एमबिए बायदि बेसेबांबा मुंदांखा कोर्स खालामना फैनाय 93% ग्रेजुवेटफोरानो एलिजिबल नङा गावसोरनि प्लेसमेन्ट बा जायखिजाया गावसोरनि एमबिए नि थ्रुयै मोननो हानाय खामानियावनो गावसोरनो एलिजिबल नङा मानोना एमबिए आव दासान्दि जा सिलेबासखौ फोरोंगासिनो दं बै सिलेबासा कम्पानिसफोरनि मथेब्ला 15-20 बोसोर आगोलसो खामानियाव होयोमोन दा गोनांथि जायो कम्पानिसफोरनो एआई टेक्नोलॉजी एबा मडार्न टेक्नोलॉजी स्किल कम्पानिसफोराथ' बेसेबांबा आग बारायलांबाय बा इन्डास्ट्रिसफोरा बेसेबांबा आगोलाव आवगायलांबाय नाथाय कलेजनि सिलेबासा दाबो 10-15 बोसोर पुराना बेखौनो तारमाने फोरोंगासिनो दं बेनिखायनो स्टुडेन्टफोराबो मोजां माने एडभान्स टेक्नोलॉजीफोरनि स्किलफोरखौ सोलोंना लानो चान्स मोनाखै बा खाबु मोनाखै आरो आनएमप्लयमेन्टनि मोनसे मेन रिजनाबो जाहैबाय मा टेक्नोलॉजीया ओरैबायदि तारमाने फास्ट फरवार्ड जालांबाय दं माने 5-10 बोसोरनि गेजेरावनो माने बेसेबांबा डेभलपमेन्ट जालांबाय दं बेजों लोगोसेनो मानसिफोरा मा होननानै बुंगोन स्टुडेन्टआनो जा जायखिजाया मानसियानो जा माने गावखौनो टेक्नोलॉजीजों लोगोसे माने आपडेट खालामनानै लानो हायाखै बेनिखायनो तारमाने माखासे मानसिफोरा बेकडेटेड जालांदों आरो ओरैनो जना थानांगौ जादों
आरो जोंनि एजुकेशन सिस्टेम स्किल डेभेलपमेन्ट आरो ट्रेनिं होनाय सिस्टेमखौथ' बुंखाबायानो बेसेबांबा बेकडेटेड 50-60 बोसोर आगोलनि थारमाने बेफोरबायदि एजुकेशन सिस्टेमानो दाबो सोलिगासिनो दं टेक्न'लजिया डेभेलप जानायनि मोनसे एग्जाम्पल लानोसै 1991 मायथाइयाव 2G इन्टारनेटआ स्टार्ट जादोंमोन बिनि उनाव 3G फैनो थाखाय खमसे खमबाबो टटेल एकदम 12 बोसोर नांदोंमोन बिनि उनाव लासै लासै 4 बोसोरसोनि उनाव हमना ला 5 बोसोरसोनि उनाव फैबाय 4G बिनि उनाव 5G दाथ' बर्तमान सोलिगासिनो दं 6G नि स्टाडि सोलिगासिनो दं 6G फैनो थारमाने रेडि खालामगासिनो दं टेक्न'लजिया जेसेबांनो स्पिडआव थारमाने दावबायगासिनो दं बा डेभेलप जागासिनो दं थिग बेबायदिनो माने स्टुडेन्टफोरखौ स्कुल कलेजेसफोराव माने सिलेबासजों लोगोसे आपडेट खालामनाय जायाखै आरोना बेबायदिनो सिलेबासफ्राव माने एडभान्स बेसादफोरखौ बा एडभान्स साबजेक्टफोरखौ फोरोङाब्ला माखासे एमएनसिस बाहेरनि एमएनसि माने माल्टिनेशनेल कम्पानि गेदेर गेदेर कम्पानिसफोरा जेरै एप्पलानो जाहैबाय हमना ला फेसबुक जाहैबाय गुगोल जाहैबाय बेफोर आउटनि थारमाने एमएनसिसफोरा इन्डियायाव माबोरै गथ'फोरखौ बा मानसिफोरखौ स्टुडेन्टफोरखौ माने हायार खालामगोन जुदि बिनाव नांगौ बायदि कम्पानिनो नांगौ बायदि थारमाने स्किलानो गैयाबा बिसोरखौ मानो हायार खालामनो दा फैनो गोनां इयुननि स्टुडेन्टफोरनाव जुदि नांगौ बायदि मडार्न टेक्न'लजिनि स्किल गैयाबा माखासे माने इन्डियायाव एमएनसिसफोरा खामानि मावनायखौनो बन्द खालामगोन बा बिसोरो गावसोरनि कम्पानिसफोरखौ इन्डास्ट्रिसफोरखौ माने इन्डियानिफ्राय साइड लानानै माने खामानि मावनो हमगोन दा बिदि जायोबा इन्डियायाव जि टेक्स जेनेरेसन जायोमोन बा इन्डियाया बाहेरनिफ्राय जि टेक्स मोनोमोन बेफोर बन्द जागोन इन्डियानि जिडिपिया एकदम डाउन जागोन स्टप जालांगोन आरो लोगोसेयैनो इन्डियायाव बा हादराव बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा आनएमप्लयमेन्ट आरो आनएमप्लयेबल मोननैबो जायोब्ला माने मा जाहैगोन डाकाइट सिखाव माबा माबि ड्राग्स लानाय मानसिफोरनि माने बिबाङा बारायलांगोन आरो बेफोरबायदि प्रब्लेम जानायनि मोनसे चान्सखौ जों नुहुरो दा आंनि मथेब्ला जायखिजाया मानसि बियो स्कुलानो जा कलेजानो जा स्टुडेन्टआनो जा गार्जेनानो जा जायखिजाया मानसियानो जा आनएमप्लयमेन्टनि प्रब्लेमखौ साइडआव दोननानै आनएमप्लयेबल बे प्रब्लेमखौसो सल्भ खालामनांगौ जेब्लानो आनएमप्लयेबल प्रब्लेमा सल्भ जागोन अब्लासो थारमाने आनएमप्लयमेन्टनि प्रब्लेमाबो सल्भ जानायनि मोनसे चान्स दं माने जों समजों लोगोसे मडार्न टेक्न'लजि बा जायखिजाया टेक्न'लजिनि स्किलखौ थारमाने डेभेलप खालामना लायागौ माने थारमाने बेफोरबायदि प्रब्लेमा सल्भ जानाय नङा नोंथाङा बेनि बागै मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामजायो